Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। ओमफ्राय बे भिडिअआ मा जागोन नोंथांमोना थाम्बनेल टाइटेल होनना मिथिखाबाय जानो हागौ। ओमफ्राय आं दा मोनसे दखानाव दंफैयो। नोंथांमोननो मोनसे जिनिस देखायगोन आं। नै जिनिसा बेनो। नै गाइस बियो बनजों ओंखाम संग्रा गेस बायदियानो गेस सिस्टेम। बियो नैबेयो गेसाव जेरै गेसखौ बारायनो हायो खमायनो हायो बेबो बे सिस्टेमैनो। ओमफ्राय नैबेयाव बन होनांगौ बना बारा जाया बियो बनजों संनो थाखाय आरो बे गेस सौखायानो होनजायो। ओमफ्राय चार्जिं पइन्ट दं नैबेयो चार्ज होनांगौ बेखौ बिनिया बेटारि फिसा दं आरो बे सिङाव बेटारि फिसा दं। ओमफ्राय नोंथांमोना आं दा बेटारिखौ देखायगोन। ओमफ्राय नैबेयो जिनाखि नैबेयाव बन होनानै जे हाथफ्ला जाया होमबा बे हाथफ्लाखौ गारनो थाखाय नैबे बुस्थुखौ होनाय जादों। नै ओरै साफ्रेनानै नैबे सिंजोंहाय गगोन आरो नै जेरै नैबेजों गगोन। ओमफ्राय बियो बे बुस्थुखौ लायोबा जोंनि थाखाय बिराद सुबिदा। मानो होनबा बियो जोंनि बांसिन मानसिया गेसखौ मोनब्रबबाय थाया। गेस गैयै समाव खामानि होगोन। ओमफ्राय दैज्लां समावहाय अगदाबाव नों ओंखाम संनो थाखाय अगदाबावहाय अरा जोङा जायो गिसि जाजोबनानै अगदाबफ्रा गिसि जायोना बे समाव जोंनि थाखाय खामानि होगोन आरो ना। ओमफ्राय नोंथांमोना नैबे गेस बनजों संग्रा गेस सौखाखौ नुखाबाय। ओमफ्राय नोंथांमोना बे बनजों संग्रा गेस सौखाखौ माबायदि मोन्दों कमेन्ट बक्सआव लिरनानै खिन्थाहरबानो जाबाय। नैबे दानि जेनाखि गेसआ साबसिन ना नैबे बनजों संग्रा सौखाया साबसिन नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय बुंनाय मथेबाथ' बै जेनाखि गेसनिफ्राय 70% सेफटि होनना बुंदों। थारमाने दानि दिनाव गेसनि दामा बुहुत बारायबाय। ओमफ्राय बिसोर बुंनाय मथेबाथ' नैबे जानाखि नैबे बनजों संग्रा सौखा नैबे सौखाया साइकेल गंसेजोंनो 4 माससिम थांगोन होनना बुंदों। ओमफ्राय थाङोना थाङा जोंहाबो न'आव सावनायाखै, सावनायबासो मिथिगोन। ओमफ्राय सावनायबा उनावहाय नोंथांमोननो भिडिअ बानायनानै खिन्थाबावगोन आं। ओमफ्राय भिडिअखौ बावनो दोनथ'सै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनो लाइक शेयार साबसक्राइब खालाम। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बाय बाय।